खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि बाथि सावरायमेल आरो सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 26थि बोसोरारि जथुमा फैगौ डिसेम्बर दाननि 16, 17 आरो 18, 2022 इं खालारखालि सिमला हजुआयाव थानाय केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। फै जों बे हाबाफारियाव बयबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होनि। मानोना बाथौ धोरोमावनो जोंनि बर' हारिनि आसार खान्थि, आखल आखु, मावनाय दांनाय आरो सिनायथिया हाबनानै दङ। बे धोरोमखौ जोङो फोसावनांगौ, फेहेरनांगौ आरो फोसाबनांगौनि थाखाय गोबां खामानि मावनो गोनां दं। बेनिखायनो फै बे सावरायमेलाव बाहागो लानानै जोङो बाथौ धोरोमनि गुमुरखौ मिथिनानै लानो आरो इयुननि समाव बेखौ फोसाबनांगौ, फेहेरनांगौ, फोजौनांगौनि थाखाय माखासे खोथा सावरायलायनो। गोजोन्थों। जै आफा बोराइ बाथौनि, जै बर' हारिनि। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला हाफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।